खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिजनी दखरा एबसुआ मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 20थि मुंख्लं सान फालिदों। जायनारि माइनाव बाथौ आश्रमाव हाग्रामा महिलारि। जिष्णु बरुवाखौ आसामनि गोदान चिफ सेक्रेटारि थिसनबाय। एबसुनि थान्दै हान्जाया आसामनि गोदान चिफ सेक्रेटारिखौ बरायहैदों। रंगिना बरगयारिया बुंदों एबसुनि मावख'खौ इउपिपिएलनि मावख' खालामनाय नुदोंबा नायफैनो हागोन। प्राणेश्वर लाहारिया गैलिया। बिपिएफआ साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। मालिपारा ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव हान्जा सुरदों। तुर्कीयाव गिख्रंथाव बांग्रिं मावदों। दानिया आबुं रादाब। दिनै बिजनी दखरा एबसुआ मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 20थि मुंख्लं सान फालिदों। बिजनी दखरा एबसुआ बर' बाजार दालाय एबसुनि बानजायनायाव मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं खाम्फायाव दिनै बिबार बावनानै 20थि मुंख्लं सान फालिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी फस्लाबारियाव थानाय मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं खाम्फायाव मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बिथां गेदेमानि अनजालि बिसि प्रमिला मुसाहारिया बाहागो लानानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेन फैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि लरेन्स इस्लारि, मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि आरो बिटिआरनि गामि दानख'नाय आरो सोसननाय कमिसननि सासे सोद्रोमा जयन्त बसुमतारी, बिटिसि सुबाइजार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि गुनेश्वर गयारि, चिरां जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, बिजनी दखरा एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे फस्लाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 20थि मुंख्लं सान फालिनायजों लोब्बा लानानै मोनसे गेवलां मेलबो लानाय जायो होननानै मिथिनो हादों। दिनै कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 3 नं जायनारि माइनाव बाथौ आश्रमाव बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नुजाथि हैदों। जायनारि माइनाव बाथौ आश्रमाव थांनानै हाग्रामा महिलारिया लोक्षि फुजाजों लोब्बा लानानै बाथौ थानसालियाव गुगुरुब खुलुमहैयो आरो बोराइ बाथौनि खाथियाव बिपिएफ दोलोखौ इयुनाव गोख्रोंसिन खालामफिननो हानायनि बोर बियो होननानै मिथिनो हादों। हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जायनारि माइनाव बाथौ आश्रमाव खुलुमहैनानै बिथाङा बिटिसि बिसायख'थिया जाहाथे मोजाङै मोजां बारग'लाङो बेनि थाखाय बिमा माइनावनि सेराव आर'ज गाबो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय डिसेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो बांसिन मासियाव देरहानो हानानै बिटिसिआव फिन सोरखार दागोन होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामना बुंदों। बबेखानि हाग्रामा महिलारिजों लोगोसे देबरगाव ब्लक बिपिएफनि लेङाइ आफादगिरि गिलबार्ट बरगयारियाबो जायनारि माइनाव बाथौ आश्रमाव थांनानै दिनै बिमा माइनावखौ फुजिहैदों होननानै मिथिनो हादों। आसामा गोदान चिफ सेक्रेटारि मोनबाय। सिनियर आइएएस अफिसार जिष्णु बरुवाखौ शुक्रबारखालि आसाम सोरखारनि गोदान चिफ सेक्रेटारि थिसनबाय। मख'नो गोनांदि आसामनि आथिखालनि गागि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ दिनै गावनि मावबिबाननिफ्राय आजिरा मोनबाय। बेनि उनावनो जिष्णु बरुवाया 1 नबेम्बर रबिबार खालिनिफ्राय आसामनि मिरु सेक्रेटारि महरै गावनि मावबिबानखौ रुजुनसिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि चिफ सेक्रेटारिनि थाखाय 3 आइएएस अफिसारनि मुं लाबोनाय जादोंमोन। नाथाय उनाव 1989 बेचनि आसाम मेघालय केडार सिनियर आइएएस अफिसार जिष्णु बरुवाखौ सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि आसामनि गोदान चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाया आथिखालाव आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि महरै गावनि सिबिथायखौ होगासिनो। बेनि अनगायैबो जिष्णु बरुवाया हम एन्ड पलिटिकेल रिभिनिउ डिएम सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेशन आरो बर्डार प्रटेक्ट एन्ड डेभेलपमेन्ट आसाम एकर्ड बिफाननि इनचार्ज महरैबो गावनि सिबिथायखौ होबोदों। आसामनि गोदान चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया लोगो हमहैदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया दिसपुरनि जनता भवनाव थांनानै गोदानै थिसनजानाय आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाखौ लोगो हमनानै आर'नाइ गानहोना बराय होयो। मख'नो गोनांदि आसामनि गागि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णनि बुब्लिनि समाव दिनै जोबथा सान। गाबोननिफ्राय सिनियर आइएएस अफिसार जिष्णु बरुवाया आसामनि चिफ सेक्रेटारिनि बिबानखौ रुजुनानै गावनि मावबिबानखौ जागायसिगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि मावख'आ एबसुनि मावख' जानानैनो दं। एबसुनि मावख'आ इउपिपिएलनि मावख' महरै बाहाय जायाखै। मन्त्रि चन्दन ब्रह्मआ एबसुनि मावख'खौ इउपिपिएलनि मावख'आव खालामनाय नुदोंब्ला एबसुनि मावख'आव मानि बागै सावरायनाय जायो आरो मानि लेखा बिलाइ थायो बेखौ फैना नायफैथों। बोरमा दखरा एबसुनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथानि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि नेहाथारि रंगिना बरगयारिया। बबेखानि बिपिएफनि बिबान आजावथ'नाय गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ एबसुखौ थैना थानाय नुबायबा आरो एबसुखौ थैना थानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय सोमावसारनो ओंखारबोदोंबा
आं बराय होननानैबो रंगिना बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरमा दखरा एबसु बानजायनाय बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन कक्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रैसुमै मोसाहारि, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि निपेन चन्द्र बर', लेङाइ आफादगिरि दैथुन ब्रह्म, 23 नं मुसलपुर बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि राकेश ब्रह्म, मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैला बरगयारि आरो ओनसोलनि गोबांसा मेलेमजिबि बिथांमोना। चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि इलेक्शन स्टीयरिं कमिटिनि मासिगिरि प्राणेश्वर लाहारिया आरो गैलिया। इउपिपिएलनि दैदेनगिरि प्राणेश्वर लाहारिया गोजोनपुरियाव थानाय गावनि थाग्रा न'आवनो दिनै जोबथा हां लाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला हरखाब हां सरथेनानै प्राणेश्वर लाहारिया दिनै बे संसारखौ नागारलांबाय। मख'नो गोनांदि प्राणेश्वर लाहारिया इउपिपिएलनि दैदेनगिरिनि अनगायैबो सासे एडभोकेटमोन। ओरैहाय प्राणेश्वर लाहारिया दिनै हरखाब जिउ गोमानाय जाथाया इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलाव दुखु मोनहोदों होननानै मिथिनो मोनदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ लोब्बा लानानै गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि माकटाइगावआव आइजो बिपिएफनि बानजायनायाव साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। माकटाइगाव आइजो प्राइमारि बिपिएफनि बानजायनायाव बे साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ दैदेननानै माकटाइगाव प्राइमारि बिपिएफनि नेहाथारि राजखुंगुर नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला स्वच्छ भारत अभियानखौ नोजोर होनानै आरो मिरु बिपिएफनि बिथोन बादियै माकटाइगाव प्राइमारिया माकटाइगाव गोजौ फरायसालिखौ लानानै गासै गंथाम फरायसालिफोरखौ साखोन-सिखोन आरो सेनिटाइज खालामनाय जादों। बिटिआरआव सोलायनाय खौसेथि आरो समान जौगानाय मोनथायनि थाखाय बिटिसिनि गासैबो मोन 40 बियाबावनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ हानजा सुरनाय बादिनो सुक्रुबारखालि चिरां जिल्लानि 17 नं सुबाइजार बियाबनि सिङाव थानाय मालिपारा प्राइमारि इउपिपिएलनि दैदेननायाव हानजा सुरनाय हाबाफारि बानजायो। मालिपारा प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव प्राइमारि मावख'निफ्राय जागायनानै थाइजौबारिसिम इउपिपिएलनि बे हानजा सुरनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सुबाइजार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि गुनेश्वर गयारिया। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव सुबाइजार ब्लक इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि मिथिंगा बसुमतारिया मा बुंदों खोनासंनि फै। खुलुमबाय रायजो राजानिसिम। आंनि मुङा मिथिंगा बसुमतारि। आङो सुबाइजार वमेन ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट। दिनै जों आइजो हिसाबै जों दिनैनि बे रेलियाव सान्थि रेलियाव बाहागो लानायनि जाहोना बेनो जाबाय माने जोङो आइजो हिसाबै जोंहा मावनांगौ खामानि गोबां थायो आरो बेबायदिनो जोङो आइजो हिसाबै दिनै इउपिपिएल हान्जायाव बाहागो लाफानानै समाजनि माखासे जेंना जेंगोनाफोरखौ जोंबो बोस्रांनायाव बाहागो लाफानो नागिरदों। बिनि थाखायनो दिनै नैबे रेलि सान्थि रेलियाव जोङो बाहागो लाफादों। दा जोङो खाथां जोङो बुंनो हायो फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएलआनो 100% सरखार दानो हागोन। जों बेखौ मिजिंथियो आरो जाफुंगोनबो। शुक्रबारखालि तुर्कीयाव गिख्रंथाव बांग्रिं मावदों। मैया तुर्कीयाव गिख्रंथावै सोमावग्लुंनाय बांग्रिंनि गोख्रैथिया रिक्टार स्केल 7 गोख्रैथिमोन। सुलुङाव मिथिनो हानाय बायदिब्ला बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जुनै तुर्कीयाव माखासे बिल्डिंफोरा गंसेनि उनाव गंसे गुग्रुदों आरो गोबांथार खहा जादों। बबेखानि बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायाव दासिम सा 22 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे 700निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों आरो गोबांसायानो गुब्रुनाय गेदेर बिल्डिंजों फबसिनजानानै दं होननानै मिथिनो हादों। बे जाथायाव आरोबाव गोबांसा सुबुंफोरा जिउ गोमानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय बांग्रिं मावनायनि उनावनो तुर्कीयाव सुनामि फैदों। बांग्रिं मावनायनि जुनै लैथोनि दैया उसिफावनानै सुनामि महर लादों आरो तुर्कीनि माखासे ओनसोलाव लोमसावफैदों होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।